खुलुमबाय बयनिसिमबो दिनै दंफैयो आङो सानजा जोबथानाय ट्रेन लामा जोबथानाय जुनाय मुरखुं स्लेबावहाय दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला 69थि एनुवेल इउथ केम्पआ बे जुनाय मुरखुं स्लेबनि बालाफारा गामियावहाय जादों दा बेयावनो आङो दंफैयो दा आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों मानो होनना बुङोब्ला बे प्रग्रामा बिसेस लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि थाखायहाय इम्परटेन्टसिन जायो जेरै बेबायदिनो गोबांथार माखासे लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा बेफोरबायदिनो जानाय लोंनाय सोबनाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रावहाय गोरोबनानै थायो दा बेफोरनि बागैहाय इसोरनि गाहाम रावजों लोगोसे गोबांथार बेयावहाय गियानबो सोलोंलायनो हायो दा बेखौनो आङो नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलांनोसै दा गोबांथार थाफैदों आरोना नै बादायावसो दङ नै बेयावनो उन्दुबाय आङो नै बैयावहाय माखासेफ्रा सिखाराखै दाबो थान्दायाबो बांद्राय नङा एक्सुवेलि नै ओरैहाय थाबाय ओमफ्राय अरुणाचल हाजो थाबाय नै खाथियावनो ओमफ्राय मोखां सुनानै लाबाय ओरैहायबो नै गोबाङै दंफैलाजोबो नै टेन्टआवहाय थाबाय सोरबा सोरबा ओरैहाय नै राइडारफ्राबो बेयावनो थालाबाय बिसिना मा दासिमबो अखा नायाखै नै टेन्टआनो खेङाखै आरो दा नै बियो गासिबो डेलिगेट थाफैनायफोर गोजा आरो बादाफोरा नै दा बेबायदि दुब्लिबारियाव बानायनाय जादों मोजां बानायना होदों मथा मथि जिगाब दङ नै बिराद मोजां गुदुंनो गोजाङाखै सेन्ट्रेल इउथनि भाइस प्रेसिडेन्टमोन ने ब्रादारा ओमफ्राय दा आं ब्रादारनिफ्राय एसे फंनैसो मिथिना लानि जिथुनाखि दायो नैबे जुनायनि बालाफारायावहाय 69 एनुवेल इउथ केम्पआ जागासिनो दङ चिफ गेस्ट हिसाबैहाय सोर सोर सफैनाय जादों बेयाव जेनेबा आलासियाथ' साथाम जोंना ओमफ्राय मेन चिफ गेस्ट आं बुंनोसै साथामखौबो फार्स्टआव दङ जाहैबाय नेपालि मानसि सात्रा बाहादुर सेत्री बेनिफ्राय रेभारेन्ड टंखाम खंसाय बेनिफ्राय मिस्टार सिमियन नार्जारि बिसोर साथामानो जोंनि मेन ओमफ्राय सानबैसेनि हाबाफारि लानानै जादों बे इउथ केम्पआ बे हाबाफारिया 9, 10, 11 जानुवारि 2026 बे सानथामनि हाबाफारि बियो जागासिनो दं मोजाङै जागासिनो दं 4 टाइमसो जाबाय आरोखि जनायावहाय बे बालाबारि जानाय बे जायगायावहाय सफैनाया ओमफ्राय बेवहाय बेबायदि गिदिर प्रग्राम खालामफैनो मोनाखैमोन जों एसे इउथ कमिटि बिबिसिनिफ्राय बे फार्स्ट टाइम ओमफ्राय बेवहाय गुबुन रोखोमनि एक्सपिरियेन्स मोनफैदों आरोखि बिराद मोजां ओमफ्राय ओरैनो आयदा हिसाबै मा आयदाखौ लानानै फोरोंनाय जादों बे जोहोलाव सिख्ला समावहाय गावनि गोसोखौ फोरबोनो होनानै गोदान मोनसे जिबन दाखांनायनि मोनसे गोदान खालामनायनि आरोखि जिसु ख्रिस्टनियावहाय खौसे जानानैहाय गाज्रि जोहोलाव सिख्लाफ्रानो गाज्रिखौ नागारनानै इसोरनियाव खौसे जानानैहाय गोदान मोनसे जानांगौ आरोखि दा निस्सय खोनाबाय नै बे ब्रादाराथ' दा प्रमटार हिसाबै दङ ने दा जेरैहाय बेबायदिनो जानाय लोंनाय सोबनाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसावहाय गोरोबनानै थायो दानि माखासे लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा जेन बेफोरनिफ्राय बोरै जानगाराव थानो हायो इसोरनि बोसोनजों लोगोसे मोजांथार बेबायदिनो फोरोंजानाय मोनो दा बेबायदि आरो थेंक इउ सै दा आं मेन आयदाखौ मिथियाखैमोन दा मेन आयदाया मा साब पइन्टबो दङ जेरैहाय सुइसाइडनि सोमोन्दैहाय दा सानजौफुआव जों खोनानो मोनगोन ओमफ्राय माब्रै जोङो गोथारथि जानांगौ बेनि थाखाय पियरनेसनि सोमोन्दै जों दा फुंनि समाव खोनानो मोनगोन गासै जोंनि बे प्रग्रामावहाय 3 चिफ गेस्टफोर दङ आरोखि दा निस्सय खोनाबावबाय मानसिफ्रा गोबांथार माबा मोनसे प्रब्लेमफोर जायोब्ला माने गावखौ सानब्रेनायजों माबा मोनसे गावखौ फोजोबनानै लानायनि लामायावबो लाङो खिन्थु हमथानाय गोहोआ दे बेसेबां मा रोखोम बेखौ माने चिफ गेस्टनिफ्रायनो मिथिगोन होननानै मिथिबाय बेबायदिनो बायदि बायदि आरोना गोबांथार सोलोंलायनो मोनगोन आरोखि दा गोजोननाय थाबाय दा बेबायदि आरोखि ओरै जादों दखानावहाय मा बुस्थु बे ओरैनो अ नै बेबायदि हमो आरोना जुनायनिफ्राय ने बिनानाव बे गामिनि बालाफारा अ एसे साइड जायो ने अ बेबायदि आरोखि जुनाय ओनसोलनि दे बिनानावा नै दा बेबायदि आरोखि नै ओरै औ ओमफ्राय नांदों दा नांनायाथ' माने फिउचाराव थांनानै थानांगौनि थाखाय बेबायदिनो रांबो खामायनो गोनां नालाय ने औ बिराद मोजां जादों मानो होनना बुङोब्ला लाजिनानै लाब गैया आरोना थाखा खामायनायावहाय हागौमानि खामायनो नाजानांगौ आरो बेबायदि आरो ओरैहाय होदों मोजाङानो जादों दाथ' प्रग्राम जानोसै एसे मानसिया खम जाबाय आरो ओमफ्राय नै माबायदि डेक'रेसन खालामदों आं एसे देखायलांनोसै मोजाङैनो बानायदों नै ओरैबो आं वाइड एंगेलाव खेबबाय नोंथांमोना फिसा फिसा नुदों जानांगौ नै बेफोरो बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरो
बिराद गोजान सानजा जोबथानाय जायखौ बुङो जुनाय मुरखुं स्लेब ट्रेन जोबथानाय जायगायावसो जाफैदों नै बालाफारा BBCनि सिङाव थानाय नै बालाफारा बाप्टिस्ट चार्च दंफैयो बेयावहाय चार्चआथ' बै रिसेपसन कमिटि खाथियावनो ओइनो हनै बैनो चार्चआ नै बै न' नुदोंना बेनो चार्चआ नै बिराद मोजां मोजां खालामदों आरोना अरुणाचलाबो साखाथियावनो जाहैबाय बर्डारानो होनजायो ओइ अरुणाचल जाहैबाय दा नै बेबायदि डेक'रेसन खालामदों आरो नै दा नैबेयावहाय दखान होलादों आरो बे युथ केम्पआवनो नैबे सारिगिदिं जेरैबो नुनाया दखान गोजा आरोना बे ओनसोलनिनो जानांगौ आं एसे मिथिनानै लानोसै आरोना मा मा मोनजायो मा मा मोनजाया नै बबेनिफ्राय बिनानाव इनिनो जोङो हाथिजानि ए जुनायनिनो जुनायनि अ आच्छा बेयावहाय दखान होदों जाहैबाय नै ओमफ्राय नांदों दा नांनायाथ' इदिनो नांदो औ एसे दे मोजां मोजां माने फिउचाराव थांनानै थानायनि थाखायबो रां आरजिनो गोनां ना रां खामायनो गोनां दे मोजां ओरैहाय दंबायो नै दखान होदों आरोना नै फुरा बेफोरबायदि खमला एरि मोनगोन आरो पकरि ओंखाम माइब्रा मोनगोन नै मोजां मोजां आरो नै ओमफ्राय सोरबाफोर गुदुं जि लाबोस्लाबाखैब्ला बायनानै होनो हागोन ने गथ'फोरनोबो नै बेबायदिनो कदि हो हाय 200 रुपिया नै 200 थाखानि मोजां मोजां मोनदों माथो बिराद मोजां मोजां नै 200 दा 200 आरो नै ओरैहाय मोजां मोजां दङआनो ओरैबो थिख्लि फिथा नै थिख्लि फिथा ने बबेनिफ्राय ना बेयावनो बेनिनो खाबाबो बालाबारिनि ने अ आच्छा जुनाय बालाबारिनि नै बिराद मोजां थिख्लि फिथा जाफैनो हागोन बारा दाम गैया बेसेबां 10 थाखा नै 10 थाखाल' जुनायनि आरो नियाबो 10 थाखा औ मोजाङानो 50 थाखा माइब्राया 50 जोंनिथिंजायबो बिदि लाखायो नै बिराद मोजां मोजां आरो जाफैदों हनै इसोर बोरै गोथाव दा जुनायनिया नै जागासिनो ओरैहाय औ जुनायनि माइरं युथ केम्पआव फैदों ने औ मा गामिनिफ्राय फाथाबारि ए फाथाबारि नारेंगोदै चिरांनि फाथाबारि माबायदि थुलुंगानाय मोनफैदों युथ केम्पआव फैनानै फैनानै मोजां मोनदों गोजोननाय मोनदों औ दे बिदिनो लोगो लाफैनांगौ जाहैबाय औ दे ओरैहाय बिनानावमोनाबो जागासिनो दं दे जाबाय था नै जुनायनि सेन्देलबो फानदों नै सेन्देल ओरैहाय नै आरो दखानानो दखान आरो बिनानाव मा गामिनिफ्राय ना बिनिनोखा बेनिनोखा होमबाबो माने एसे गामिया फाराग जायो आरो एसे फाराग ने दखान होफैदों माबायदि नांदों मोजां नांदों बेफोरबायदि एफा गिदिर मिथिं जोंनि जायगायाव जाफेराखैमोन बेबायदिखौ नुनानै मोजां मोनदों आरो माथोआबो एसे थान्दाजों जाबाय औ दे अरजा दे माने थान्दा बोथोर ना दा बिदि आरो ओरैहाय नै फुरा बेबायदि नै फिथा हमदों बिराद मोजां मोजां आरो नै बेबायदि लाइफां बिलाइयाव होनायखौ देग्लायसो नुफैफिनबाय आं जोंनिथिंजायथ' गारबाय आब' बेबायदिखौहाय माबा बारा नुला आरोना लेखायावसो हरसै एक्सुवेलि बेबायदि लाइफां बिलाइयाव होयोब्ला बरिया मोजां आरोखि खुनु माबा गैया बेयावहाय औ मोजाङानो जादों जोंना आरो ब्रादारा सफैबाय दे गुड मर्निं बे ब्रादारानो आंखौहाय जुनायनिफ्राय मैया मोनायाव दोनफैदों बेबायदि आरोखि